जिल्ला खुंथाया दिनै बेवहाय माने जि आबादारिफोरनि सांग्रांथि मेल लादों आं सानो बियो जोबोद मोजां जादों आरो जोबोद खामानियाव फैगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि आबादारिफ्रा सरकारनि गोबां बिखान्थिफोरखौ मोनथिया आरो बायदिसिना स्किमफोरखौबो मोनथिया जायजों बिथांमोननि सानफ्रोमबोनि जिउआव आबाद मावनायनि बेलायाव गोबां मदद जानो हायो बेराफारसेथिं आबादारिफोरनि बाथ्राफोरखौबो जोंनि गोबां माने बिफानारि जायफोर माने मावख'गिरि दं एबा जायफोर साख्रिआवलाफोर दं बिसोरो गोबाङानो मोनथिजोबा आरो खा खबरबो लानो नागिरा ओंखायनो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जिहेतु जिल्ला खुंथायानो गासै बिफानारि अफिसारफोरखौबो लाफानानै खालामदों आं सानो बिनि गेजेरजों दिनै जिथु माने मोगा-मोगि माने बुंलायनाय जागोन बिथांमोनाबो गावसिनि गोसोनि खोथाखौ बुंलायनाय जागोन बिनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ मोननैबो मोनथिलायनो हागोन आरो जयैनो गोरोबनानै माबोरैहाय खामानि मावलांनो हायो बिनिबो निस्सय बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों लामा ओंखारगोन होननानै आं सानो आं होनदों मा आबादारि होननानै बुङोब्ला खालि आबादारिया माने माइ आबाद बा मैगं थाइगंनि आबादल' खालामा आबादारि होननानै बुङोब्ला बियो बायदिसिना फिथाइ सामथाइबो गायो आबादारि होनोब्ला जेखाइ खबाइ बेफोरखौबो बिसोरो हेबो जेखौ हेन्डिक्राफ्ट होनबाय आबादारि बुङोब्ला नाबो फियो नाबो गुरो नाबो सारो गतिके बे फिसारि डिपार्टमेन्टआव गोलैबाय आबादारि होननानै जुदि बुङोब्ला माने बेबायदिनो बिसोर दायो लुयो आरो इन्दि सि दायो लुयो ओंखायनो जोंहा हेन्डलुम आरो सेरिकालचार डिपार्टमेन्ट दं बे आबादारिजों लोगोसे माने सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनांगौ आरो बेबायदिनो एक्साइज डिपार्टमेन्ट दं जि एक्साइज डिपार्टमेन्टआ जौनि गलानि लाइसेन्स होनाय आरो जौनिफ्राय टेक्स कालेक्सन खालामनाय बे खामानियाव बिसोरो बेस्थ' थायो अदेबानि बे बिफानानो माने जौखौ नायो दा जौखौ नायोब्ला जोंनि गामियारि जिउआव गोबां माने बे जौखौ लानानै जोंहा माने सोंथि ओंखारबाय थायो दा बे बेलायाव डिपार्टमेन्ट थानानै बे जौआ आसलते बेसेबां माने खहा गोनां बेसेबां मुलाम्फा गोनां बेवहाय मा मा थायो माने बेफोरखौ नायबिजिरनानै होनाय बिनि उनाव बेखौ माबोरैहाय प्रमसन खालामनो माने दिनै जेरैबायदि बायहेरानि स्पिरिटखौ लाबोनानै बेवहाय गामि गामि बा बायदिसिना माने लकेल टाउनशिपफ्राव जौनि गला दखान खालामनानै जौखौ फानगासिनो दङ अथ'स' आबादारिफ्रा जिथु जौ प्रडाक्सन खालामो माने रायजोफ्रा जेखौ प्रडाक्सन खालामो बे प्रडाक्सन खालामनाय जौखौ जुदि माने बायहेरायाव मार्केटिं बेबस्था खालामो अब्ला जोंनि आबादारिफोरनि इक'नमिया माने रांखान्थियारि बिथिङा जौगाखांनो हायो दा बे डिपार्टमेन्टआ बे बिथिंखौ दिनैहाय माने नायनायखौ नोजोर गोग्लैयाखै बेखायनो आं दिनै बुंदों जे बे बिफानाबो बेवहाय थांनांगौ गाज्रिबा बेखौ माने बन्द' खालामनांगौ आरो जुदि बियो बाहायजायोब्ला बेखौ प्रमसन खालामनानै माबोरैहाय जोङो जेरै दा भुटानफ्रा बिराद डेभेलप खालामबाय दस्रा देशाबो बेफोरखौ डेभेलप खालामनानै इन्टारनेसनेल दिनै माने साप्लाइ खालामबाय बिसोर गावसोर लोङा नाथाय मालायनो साप्लाइ खालामो थिग बे नोजोरजों बेखौ नायनानै माने बिफानारिया खामानि मावनांगौ गतिके आबादारि रिलेटेड हिसाबैसो आङो बे बाथ्राखौ बुंदों जे सासे आबादारि न'खराव मा प्रडाक्सन जायो दाउ अमा फिसिनायनिफ्राय लानानै ना फिसिनायनिफ्राय लानानै गायनाय फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै बा बेबायदिनो दानाय लुनायनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय आरोखि जेसेबां दं बेखौ जोंनि सरकारनिफ्राय बिफानारिफ्रा गासिबखौबो नोजोर होनांगौ आरो बेफोरखौ मदद खालामनांगौ नोंथांमोना 2020 मायथाइनिफ्राय बिटिसिआव लोगो माने सरकाराव बेबायदिनो गेजेराव 5 बोसोरनि गेजेराव नोंथांमोनाव खामानि मावनायखौ नायो बिटिसिनिफ्राय माबायदि आसा आंथ' बेफोरजों बारा सोमोन्दो गैया आं जिहेथु बुंथिगिरिनि बिबानाव थानाय हिसाबै आङो एक्जिकिउटिभ बा राजखान्थि बेवहाय आङो माने थाफानो हाया बा बेफोरखौ खबर लानोबो हाया बेफोराव थांनोबो हाया बायदिसिना माने बाथ्राफ्राव गतिके ओरैनोथ' गासिबो बिखान्थिफोरखौ लालायनानै खामानि मावगासिनो सरकारा जाहैबाय इउपिपिएलनि माने दैदेननायाव बे सरकार गतिके इउपिपिएलनि दैदेननायाव सरकार हिसाबै इउपिपिएलनि
जितु प्लेनिं बे प्लेनिंनि सायावनो खामानिफ्रा जादों आं सानो खामानिथ' गोबां जादों नाथाय जेरैबायदि मोनसे मानसिफ्रा मिजिं थायो आसा थायो बेफोर हयथ' जाजोबाबो जानो हागौ बयबो बिदिनो सब सरकारावनो बेबायदि मोनसे बिथिं फैयो नाथाय बे 5 बोसोराव जेफोर थांखिफोर लादों बे थांखिफोरखौ सरकारा हागौमानि मावदों बे थांखिफ्रा बेसेबां फोलोमनो हाया बे आलादा बाथ्रा आरो बेराफारसेथिं आसामाव बिजेपिनि दैदेननायाव सरकार दङ जेराव एजिपि आरो इउपिपिआबो दंफायो अदेबानि बिजेपिनि जितु माने मा होनो बिदिखौ बिखान्थि बे बिखान्थिखौनो लानानै खामानिखौ माने मावनाय जादों जिहेतु बिजेपिनि दैदेननायाव बेवहाय सरकार गतिके गासैबो हाबायाव खामानियावनो माने जुदिअ सरकारा मावदोंब्लाबो बेवहाय रायजोफोरनि गोनांथार माने आयदाजों सोमोन्दो दंना गैया बिसायख'थियाव बेफोर बाथ्राया फैयो आरो गतिके बेखौ रायजोआ गावसोर नायो जेला सरकार हिसाबै जि हायो ना आं सानो देग्लायनि बोसोरावबो माने रायजोफ्राथ' अनसायगोन कारण बिजेपिनि बेलायाव मोनसे बाथ्राखौ जोंना गोबाङानो सावराया मोनसेया बिजेपिनि बेलायाव जाहैबाय दिनै जेसेबां माने सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिखान्थि लादों बे बिखान्थिफ्रा रायजो राजाफोर होननानैल' नङा व्यक्तिगत जिउआवबो मुलाम्फा होदों दिनै आयुष्मान भारत कार्डआ मानसिनि व्यक्तिगत जिबनाव खैफोद आफोद मुलाम्फा होदों दिनै अरुणोदयआ गोरिब मानसिफोरनियाव डाइरेक्ट बेनिफिट होदों दिनै महिला उद्यमिता आसनिया आइजोफोरनि जौगाखांनायनि बेलायाव डाइरेक्ट बेनिफिट होदों दिनै रेशन कार्डनि गेजेरजों फ्रि माइरं होनायफ्रा जोंनि आबादारि मानसिफोरनो गोबां मुलाम्फा होदों दिनै फरायसाफोरनो निजुत मयना आसनिनि गेजेरजों 10,000 जितु होनो लानाय बेफोर साफ्रोमबो फरायसाफोरनि जिउआव मुलाम्फा फैदों फ्रि एडमिशन बेफोरो माने मानसिफोरनाव मुलाम्फा फैदों आबादारिफोरनो पीएम किसान 6,000 होनायफ्रा बेफोर खामानियाव फैदों बेबायदिनो गोबां खामानि मावदों जेरै इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार दिनै बाथौ माने थानसालिनि थाखाय 60 कोटि रां आसामनि बिजेपि सरकारा होदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ब्रह्म धोरोमावबो दिनै होदों आरो आसाम दर्शननि मुङै गासै मन्दिर नामघर बेफ्रावबो होदों दा बेबायदि जेफोर खामानि जाबाय थादों बेखौ लानानै रायजोजों आरो बिजेपि सरकारजों डाइरेक्ट सोमोन्दो जाबाय थादों ओंखायनो बायरायाव नों नुवाब्लाबो नाथाय सिंजों सिं अलरेडि बिनि मोनसे माबाया मा होनो मेसेजआ माने सहैगासिनो दं बेफोरखौ लानानै मानसिफ्रा बिजिरगोन गतिके 60% मानसिफ्रा बिजेपिआ भट बिहैयाब्लाबो आं सानो बिसोरो बेबायदि माखासे सुजुग सुबिदानि हाबाफारिफोरनि थाखाय भट होगोन बे एडभान्टेज दं बिजेपिनाव आरोखि गतिके बाखिथ' बेवहाय राजखान्थिखौ जिहेतु आगोलनिफ्राय खला खलियै खालामबोआखै एलायन्सआवबो दं हिसाबै बिजेपिआ बेफोरबायदि माबा लायाखै ओमफ्राय दाबो बिजेपिआ बेबायदि थाङाखै जे रायजो राजाया माने माब्रैहाय लायो बिजेपिखौ बिनि सायावसो सोनारगोन बिजेपिआ दा इउपिपिएल बिपि बा जि लाइनजों माने फोसावदिंनायाव दिनै माने खामानि मावबाय थादों दासिमबो मावथिनि गेजेरावनो दं बिजेपिनि बेलायाव आरोखि आं मोनथिनायाव जोंनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया गासैबो समस्तियावनो माने मावथि मेल लेङै लेङै बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबाय थादों गतिके दासो रायजोनि गेजेराव हाबसिगोन बे मावथिफ्रा गतिके रायजोफोरनि गेजेराव हाबोबा माबायदि रेसपन्ड मोनो बिनि सायाव सोनारगोन गतिके राजखान्थिगिरिफोरनि थाखाय राजखान्थि आफादनि थाखायथ' इलेक्सनानोसै गतिके इलेक्सनाव बाहागो लानांगौ सानैसोब्लाबो देरहानांगौ देरहाखांनानै गावनि साननाय लुबैनाय आरो रायजोफोरनि बायदिसिना जेंना आरो सरकारनि लानाय हाबाफारिखौ आयेन आफादाव दैखांनांगौ सरकार नङाब्लाबो जाहाथे रायजोफोरखौ मोनहोनो हायो सरकारनि खामानिखौ मावफुंहोनो हायो सरकारनि खोथा होनायफोरखौ मावफुंहोनो हायो बेफोरबायदिनि थाखाय राजखान्थिनि मानसिफ्रा जेब्लायबो फाव लानांगौ माने रल लानांगौ आरोखि दा बे हिसाबै बे इलेक्सनावबो बिजेपिआबो गुबुन पार्टिफोर बायदि फुललि बे रलखौ लागोन ना बेखौथ' पार्टिया डिसिसन लागोन जेब्ला बेबायदि फैयो अब्ला पार्टिया डिसिसन लागोन गतिके आं सानो जे रायजो राजाफ्रा जायखौ लुबैयो बेनो जागोन बिटिसि खुंथायाव बिटिसिनि रायजो राजा माने बिटिसिनि जायफ्रा भट होग्राफोर बेजोंबो खोथा थागोन आरो जोंनि गासै देरहाबोनाय मानसिफोरनि सायावबो खोथा थागोन दा दिनैथ' बुंनो हाथ'आ केन्डिडेटआ ओंखारग्रोबानो ओंखारगोन जे सोरबायदि दैदेनगिरिया जोंनि बिटिसिखौ माने जुदि बिजेपि फैयोब्ला सालायनो हायो गतिके आं सानो दैदेनगिरिनि अभाब जानाय नङा